आं सानोमोन थारैनो नोंहा आंनि गोनांथि दं। नोंबो आंखौ एसेबांनो मोजां मोनो जेसेबां आं नोंखौ मोजां मोनो। थांनानै थानो हानाय नङा नोंबो आंनि अनगा। नाथाय आं एसेबां गाज्रिमोन। सानैनि गेजेराव गोरोन्थिया जायनियानो जायाथों मानो, नाथाय गोरोन्थिया खालि आंनिल' जाखायोमोन। नों गावनो गोरोन्थि खालामना हारसिंनो असान्ति जायोमोन आरो नोंखौ बुरखायोबो खालि आंल'सोमोन। थारैनो नों माब्लाबाबो बुजिनो नाजायासै। नोंलाय आंखौ माब्ला थार गोसोजों मोजां मोननाय? थारैनो नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनमारदोंब्ला बेबायदि गारनानै थांनाय नङामोन। नों आंखौ जोबोद गोमाजानो गिनाय बादि खोथा बुङोमोन, नाथाय बेफोर खालि देखायनायल'सोमोन। बेखौनो आं मोजां मोननाय सानना लादोंमोन। बेफोर गासैबो आंनिनो गोरोन्थिजोब, जायखौ आं गावनि सानना लादोंमोन।